मुंख्लं नखरनि सोमोन्दै बुंनायनि सिगां आं दिनैनि बे गोथार साननि सोमोन्दै बुंग्रोनो नागिरबाय। दिनै बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जोनोम सान। बे जोनोम सानखौ दुलाराय आसाम नाङै फरायसा सान हिसाबै मानिनाय जाबाय आरो बे सानखौ फालिजेननायाव जाय बिथांमोना दिनै जारिमिनारि भाबै बाहागो लानो हाबाय, जों साफ्रोमबो खाफाल गोनां। आंबो सासे खाफाल गोनां होनना सानना लादों। मानोना जुग जुग जोङो मोनसे समाव रायखांजागोन। बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जोनोम सानखौ फरायसा सान हिसाबै फालिजेननायाव आंबो दङमोन होननानै गावखौ सिनायथि लानो हागोन। 2 नाम्बाराव मुंख्लंआ जोंना 3168 सा दङ। बिनिनो 201 साखौ जोङो फैगौ 3 एप्रिल खालि होजेनसिगोन। बाखिखौ जोङो पेज हिसाबै होलांबाय थागोन। बेयावथ' 5 लाखा एक्सग्रेसियानि माबाया एमाउन्टआ 5 लाखा। बे पेज हिसाबै जालांबाय थागोन। बिथांमोना पेज हिसाबै जालांबाय थागोन। बे धर्ज हमनांगोन। खेबसेनोथ' सरकारा मावनो होनबा गासिखौबो मावजोबनो हाया। माखासे टेकनिकेल प्रब्लेम थायो, सिस्टेम थायो। फ्राय जोंनि बिटिआरआवनो मोनसे समाव जंगल राज जानानै दङमोन। बेखौ जोङो 100% हायाखै, 80% जों हाबाय। अब्लाबो उल्टापानि आरो जोंनि चिरांनि माखासे खोन्दोआवहाय दंफां दाननाया बारा जागासिनो दङ। मेइनलि मेन पावारा खम, जोंहा मानसिनि अनजिमाया खमखायनो जों बेखौ प्रटेकसन होनो हायाखै। जोङो नाजागासिनो दङ आरो दाथ' स्पेसियेल टास्क फर्सआबो दंफैसै। गतिके जोंहा फोथायनाय दं, जोंनि समाजा हेफाजाब होयोबा जों बेखौ माबानो हागोन। सोरनिबा राजखान्थियारि इनस्टिगेसनबो थानो हागौ, बा बेक्तिगत मानसिया गावनि मुलाम्फानि थाखाय मावनोबो हागौ। जायफ्रा मावदों बिसोरथ' इयुनखौ बुजियाखै, धंसकारि होननानै जोङो सानना लागोन। खिन्थु सानसे गाबनांगोन बिसोरबो, आं मा मावफ्रांखो होननानै। बे खेबावथ' जोङो साननैसो नायथ'बावदो, नैबे एसेमब्लिखौ जोबनो होग्रो। आं दा जेबो बुंथ'वा, माबायदि एक्सन लागोन बिनि फिथाइखौ बावैनो होनो थां। बे जोंनि थाखाय आनफर्सुनेट। बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि दैदेननायावनो दिनै गोबां दैदेनगिरिफोरा दैदेनगिरि जानो हादों। हारिनि सिनायथि, हारिनि आसार खान्थिखौ दिनै जोङो जौगाखांहोनो हानायनि गुबै फुंखायानो जादों बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म। गुबुन गुबुन दैदेनगिरिफोरनिबो बेवहाय आखाइ दङ, बिदि होननानै जों गैया होननानै बुङाखै। खिन्थु गेदेमाफोरखौ मान होनो रोङैया, गेदेमाफोरखौ गिबि सारियाव जोङो फज'नो रोङैया जोंनि हारिनि थाखाय आनफर्सुनेट। आरो बेफोरबायदि दैदेनगिरियानो जोंनि समाजावहाय गुबुंले आबहावा सृष्टि खालामनो नागिरो। बिथांमोना मा थांखिजों फालिदोंना फालियाखै आं मिथिया। फालियाखैबा बेनिख्रुइ साबसिन आनफर्सुनेट थाबावनाय नङा होनना आं सानो। गोजोनथाव खौरां, बङाइगाव मेरिडियान किया मटर्स श'रुमआ नोंथांनो लाबोदों गोदान अफार। मेरिडियान किया मटर्स श'रुमाव नोंथाङा खम बेसेनावनो किया कम्पानिनि गुबुन गुबुन मडेलनि गोदान गारिखौ लानो हागोन। बेनि अनगायैबो मिथिनो गोनां बाथ्राया बेनोदि किया कम्पानिनि 2022 मडेलनि गारिखौ गासै 40,000 रां रेहायाव मोननो हागोन। बेजों लोगोसेनो बे श'रुमाव जेखिजाया कम्पानिनि गोजाम गारिखौ सोलाय सोल' खालामनोबो हागोन। दासान्दि बे अफारा सोलिगासिनो दं। मेरिडियान किया मटर्स श'रुमआ सा बङाइगाव साफागुरि र'ड आगराला देहा फाहामसालिनि साखाथियाव थानाय महामाया हटेलनि अपोजिट साइडआव दं। बे अफारखौ मोनफुंनो थाखाय नोंथाङा अनलाइनबो बुकिं खालामहरनो हागोन। लोगोसेनो गोबां मिथिनो थाखाय थोंजोङै 7099003414 नङाब्ला 8822790662 जानबुं अनजिमायाव जगाजग खालामहरनो हागोन आरो बङाइगाव मेरिडियान किया मटर्स श'रुमाव थांनानैबो नायनो हागोन।